हो नै लोगोफोर नायना ला नै एकदम मारै जादों नै आथिङा सेस एकदम थाबायनो हायाखै आरो ना हालाय सुफुंनै जाम्बे फुंनिफ्रायबाथाय एकदम खामानियानो खामानि ओइस जाला जाम्बि बिदि गान दं गोदाव सोराव हाला जागोनलै हेलौ लोगोफोर गुड मर्निं होननांसिगोन गुड मर्निं बिराद गोबावनि उनाव भिडिअ लालायदों दासान्दि लोगोफोर एकदम थाबायनो हायाखै नै आथिङा आंना बेयाव माबा जादों आरो ना गुग्ला जादों गुग्ला थाबायनो हायाखै थांलाय सुलाय थांलाय सुफुंनि हो नै लोगोफोर नायना ला नै एकदम मारै जादों नै आथिङा सेस एकदम थाबायनो हायाखै आरो ना हालाय सुफुंनै जाम्बे बेफोरखौ हिनजाव नालाय खामानि थिनबाबो मोना आथिं लेंग्रा जानायावबो फाग्ला जागोलै हौवाया थाबायनो हायाखै लोगोफोर मिथिखायो जेनेबा नुखानाय आं मा लायनो होदों बेखौ सुलायनो होदां बेखौ सुफ्रुनि आरोना बेखौ खायफ्रुनोसै एकदम दांना जाम्बि एकदम देन्जार जादों खायफ्रुनोसै लोगोफोर थांलाय सुलाय थाङा अख्रा दे बे मानसिया आंखौसो बोखांनांगौ आरो आखाइ लेंग्रा आथिं लेंग्रा नुनानै फाग्ला जागोनलै खायफुवा जायो नामा बे एसे साबायना आंसो मिथिगौ एन्जर सादों लोगोफोर थाबायनो हायाखै आरो ना दासान्दि लेंग्रा जानानै जिरायना दं आं न'आव बर्थमान उपाय गैया मा खालामनो सुलायनो थिनदां बेखौ खिबारियाव ओइनै लिट्रिन खाथियाव खिबारियाव सुलायनो थिनदां बेखौ खायफ्रुनि लोगोफोर आयौ देन्जार जादों नै आयै आयै बिसोआ देन्जार थानो हाया अरदावलायो आरो ना लोगोफोर फाग्लासो ओमफ्राय नायनाया बेसेबां गिदिर लाबोदों फिसा लाबोनांगौ जाम्बि दे लोगोफोर खायफ्रुनोसै न' केमेरा हम जाम्बि जाबाय र' लोगोफोर खायफ्रुनि आं आयौ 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 मजा माथो गोमोदिबो गैया ओमफ्राय मा गाराय जाखो बेलाय माथो जेबो गैया गारायबो गोमोदिबो ओंखाराखै सिङावसो मा सादों माला आंनो बेलाय लोगोफोर फाग्लासो नै गोमदिबो ओंखाराखै माबो ओंखाराखै सेसलै मा गारायलै बेलाय देन्जार गिदिर जादों आरो ना एकदम साबाय हादों गोसोम जाजोब्बाय नै साइडनिफ्राबो हाला थाबायनो हाला आरो ना दा बेबायदि अबस्थाखौ नुनानैबो नैबे मोननो रोङालै एसेबो फाग्लासो नै खारखाबाय बुंनायखाय एकदम माबा मोनसे लायनो होबाथाय अख्रा खालामबाय थायो थाबायनो हायाखै मानसिया लोगोफोर बेबायदि आथिंजों आङो दा थांनांगोन आरो ना एकदम दखानाव उपाय गैया मा बुंनो खामानियाथ' खामानियानोसै थांनांसिगोन आरो ना थेवबाबो उपाय गैया लोगोफोर नै एकदम देन्जार जादों आयौ देन्जार बिखो हासुनो हाया खिनो हाया जागासिनो बेनि थाखायनो सानायजोंनो आरो ना लोगोफोर देन्जार बिखा सानाया आयौ फाग्ला साखायोलै मानसियालाय मावथि बिराद मावथि नै साफा खालामदों मायाव गाखोदों नुवाखै आंनाथ' जाला आथिङानो थाबायनो हाला थेवबाबो बिस्रा बिराद मावगासिनो फुंनिफ्राय मावनायानो मावनाय बे सिखारबाथाय एकदम मानसिखौलाय मावथिखौनो मोनबोबाय बिराद खाफाल होननांसिगोन नामा बिमा जाम्बि नामखौ जाम्बिसो दोनसै बेखौ देनार लाजिबावलै नामखौ दोननो हादों जाम्बि थिख्लियानो मोजां होनदों ना एखदम देन्जार मावनायानो मावनाय बेना फुंनिफ्रायबाथाय एकदम खामानियानो खामानि ओइस
जाला जाम्बि बिदि गान दंनाव गोदाव सोराव हाला जालाय जियानो जा बिमा सोंदोंमोन नै माबाया बै गोजौनिखौ आनरदो ओरैजाय मोना सौनाय नङा मानसिया बांद्राय गोजौ ना माबा जाजोब्बाय नै हुगारनांगोन बिराद मावथिदे लोगोफोर आंना हिन्जावा बासिनो हाया एकदम फुंनिफ्राय मावनाय बेना संनायनिफ्राय खुरनायनिफ्राय जानायनिफ्राय लोंनायनिफ्राय नै एकदम बायदिसिना खामानि आरो बेनि सायाव आंना ड्रेस सानफ्रोमबो बेलेग बेलेग ड्रेस गानना थांबाय थानो गोनां जायो नालाय खामानियाव माने लेथ्रा नांबोजोबो सानसे थानाय ओंखायनो बेफोरखौबो सानफ्रोमबो सुबाय थानो गोनां जायो बे आंनि ड्रेसफोरखौबो एकदम उपाय गैया बेस्रा न'आव थाना बेफोरनो आरो बेना खामानिया इलु इल्ला इलु इल्ला आंना जालालै दा साननैसो आथिङानो थाबायनो हायाखै थोद जाम्बि मा थैलाबायनांगौ गोदाव सोराव बखिबाय थां सम जाम्बि बखिबाय थायो बेयो ओंखायनोथ' जाम्बि दोनबाय आं नामखौनो माबा थाराव बोजालाबायना थैनो ओंखारलाबायलायबाय गोदाव सोराव मानसि बिलाय जाम्बिसो हानहरदो हाला देलाय हानहरलाय मोनायोना मोनाया नायनां ओइ गोलैगोन जाम्बि र' आं हानहरनि हगार दारबाव लोगोफोर आं माबा बिमा बुगारनायखौ भिडिअ बानायबाय बियो सुइस थुआलासिनो भिडिअ बानायो सोरबा मासि जासि जाम्बि मानसिलाय आयौ नायनो खनसे सुइस थुआलासिनो भिडिअ लाना बखिगासिनो आंखौ जानला मानलानो ओमफ्राय भिडिअआनो मन गैया भिडिअआनो थायासै हालासो डक्टरनावसो थांनांसिगोन लोगोफोर आं दिनै डक्टरनाव नङाबा जानाय नंला बिखोआ एसे बारा जादों नालाय मुलि जानांगोन माने बिदि गाराय बेरखो गुग्ला जादों होनबाय थादों मानसिफ्रा खिन्थु गुग्ला नंगौ नङा आं दाउटसो जालायलांबाय बुस्थुखौनो एसे आसि गुग्ला होनदों माबा होनदों जियानो जादों गारायालाय बिदिनो फिथुब मोननानै बेरग्रोदोंमोन आरोना एकदम जाला दा थाबायनो हायाखै बिराद खस्थ' खामानि दङ आंहा दा थांथारनांगौ डिउटिफ्रावबो ओंखायनो मा जागोन नैबेबो बे आंनि बदल थांनो हानायबाथ' थांनो होसिगौना बेखौनो थांनो हाया नालाय बेयो रोङा उफाय गैया नै लोगोफोर बिराद खस्थ' मोनदों थांनांगोन थेवबाबो उफाय गैया खामानियाव ना मा होनो लोगोफोर फुंनिफ्राय मावलायानो जोबा लोगोफोर नै आंना हिन्जावा उपाय गैया देहाया अबस्था गैया लोगोफोर नै आथिङा लेंग्रा जादों थेवबाबो थांनांगोन दा नै डिउटियाव आरोना ओमफ्राय मा बुंगोन हिन्जाव लाबाय नालाय लोगोफोर उपाय गैया लाफ्लांबाय ओमफ्राय दा खामानियाव थाङाबाबो जाया खारग'आ जागासिनो ओमफ्राय नै बिसोरो मालाय बिहामजो बिखुनजो सानैबो ना फोराननो नागिरसोदों ना नै हाखराव सारनायनि ना मोन्दोंमोन बिराद नाफाम बानायनो नागिरदों बिसोरो नाफाम बेखौ फोरानग्रोगोन आरो ना नाखौ ओमफ्राय दहाय माखासे मोनबावदोंमोन आरो एसे बुरजा बेखौ एक्सट्रा फोरानबाय ओमफ्राय माखासे मानसिफोरनोबो रानना हरबाय जोंनि हाखराव मोननायफोरखौ आरो ना एसे एनै जोंहा हाखरा मोननै नालाय बै मोनसे हाखराव ओरैनो हाबो आरो ना नाया नेचारेल एकदम नेचारजों बिरना फैनानै हाबफैनाय ना बियो डेन्जार दैजों बोहैना फैयो खाथियाव दंग' दङ बिथिंनिफ्राय बोहैना फैनानै हाबो बेयाव ओरैनो ना मोनलाबाय थागोन आरो एकदम बिराद सनानि हाखर होननांसिगोन बेखौ ओमफ्राय नैबेयाव मागुर ना बायदिसिना दङ नैबेयाव आरो मोनजालाबाय थायो नाखौलाय मेरला खोबलालै मोनामबाय आखाया जियानो जा लोगोफोर नै उपाय गैया थांनोसै दा आङो डिउटियाव आथिङाबो जाला थेवबाबो बे आथिंजोंबाबो थांनांगोन नै बिसोरो नाखौनो फोरानबाय थाथोंसै ना मा होनो हा मावबाय थादो नोंस्रा जियानो जा थांसै दै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बिदिबा दे नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन बाय बाय